खुलुमबाय। गिबियावनो फुंबिलि समनि नोंथांमोन बयखौबो बड' टप हेडलाइन्सआव बरायनानै लाग्रोबाय। दिनै फुंबिलिनि समनि रादाबखौ नोंथांमोननि सिगाङावहाय फरायथिनानै लाबोनो थाखाय आं आखायाव लानाय जाबाय। बिदिब्ला गोबाव खालामब्ला रादाबखौ नोंथांमोननो फोरमायथिनोसै। जोंहा सेथि रादाबावनो दङ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै सुक्लाय सेरफांनि सिमन्त बर'नो 4 लाख रां अनसुंथाइ होयो लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा न'आव थांनानै। बिथां सिमन्त बर'आ आथिखाल एनआईटि सिलचराव जेडब्लिउ एडभान्सखौ उथ्रिसार खालामनानै सीएसई डिपार्टमेन्टआव एडमिसन मोननाय सासे फरायसा। दानिया नैथि रादाबाव दङ चिरांनि गोबां आफादफोरा ज' जानानै बेंटल कलेजाव मेल खालामो। बिथांमोना फोरमायोदि सेन्सासनि थाखाय गासै सा 28 फरायसा फोरोंगिरिफोरनि गेजेराव सा 20 फोरोंगिरिफोरखौ सेन्सास डिउटि खोलैनायनि थाखाय थाखो खालामनो फोरोंगिरिनि जेंना नुजाथिदों। फरायसाफ्रा बे जेंना नुजाथिनायखौ थाबैनो सोलोंथाइ बिफानखौ सुफुंना होनांगौ होननानै गोख्रों रावजों खावलायहरो आफादफोरा। दानिया थामथि रादाब अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि स्पेशेल कन्वेन्सन डेलिगेट सेसनाव एक्स एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतिया बाहागो लानानै बर'फोरखौ ज' जानानै बर'नि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सोमावसारनायाव बारसोमफिननांगौ होननानै बुंथियो। बिथाङा बुंथिबावोदि सेपारेट स्टेट मोनोब्लासो जोंनि फाइनाल सल्युसना जाफुंगोन होननानै खौरां बिजोङाव बुंथियो। दानिया फैदो ब्रैथि रादाबाव। ब्रैथि रादाबाव दङ अदालगुरिनि ननायपारा साहा बागानाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जायो जरासे फिसाया। बे समाव बिथांमोनखौ देहा फाहामसालि फारसे फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया दङ बाथि रादाब बाक्सानि जफादं हाइ स्कुलाव फरायसाफोरनाव मोदाय हाबनायनि जाथाय। सानफ्रोमबो सा 6 आरो सा 7 फरायसाफोरनि देहायाव मोदाय हाबबाय थायो होननानै फोरमायनायखौ नुनो मोन्दों। फोरमायबावदों दि बेबादि जाथाया सिगांनि बोसोर 2022आवबो जादोंमोन होननानै फोरमायदों फरायसालिनिफ्राय। दानिया फैदो द'थि रादाब। द'थि रादाबाव दङ फरायसालि नागारनाय फरायसाफोरखौ फिन फरायसालियाव लाबोनायनि थांखिजों गोदान हाबाफारि जागायदों आसाम हादोरसानि सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टार रनज पेगु बिथाङा। मन्थ्रि बिथाङा समग्र शिक्षानि सिङाव जागायदों शिक्षा जात्रा मिशन हाबाफारि बेखेवनानै। दानिया फैदो स्निथि रादाब। स्निथि रादाबाव दङ आसामनि शिबसागराव दैबानाजों सिलिंखार जालांनाय गामिनि नखरफोराव थांनानै मिरु एबसुआ मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'रनि गेजेरजों हेफाजाब होनाय खामानिनि सायाव शिबसागरनि रायजोफोरा गोबांथार गोजोननायखौ फोरमायदों होनना बुंथिदों मिरु एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना रादाबनि गेजेरजों एबा खौरां बिजोंनि गेजेरजों। दिनैनि रादाबा बेखिनियानोमोन। नोंथांमोनखौ आबुङै रादाबखौ नायजोबनायनि थाखाय बड' टप हेडलाइन्सनि जानानै नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय एबा गोजोननाय साबायखर जासिबाय। लोगोसेनो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे सानफ्रोमबो बेबायदिनो फुङावहाय बयनिबो सिगांसिनै रादाबखौ नोंथांमोना मोननो हायो। गोजोन्थों।